Hi guys, thank you so much. नोंथांमोननि माखासे अननायजों जों माखासे खामानिखौ स्टार्ट खालामबाय आरो लोगोसे एबसु फाउन्डार दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिमोन बिथाङा रुंसारि बानेस्वर बसुमतारी सारा, बिथांनि अनसुलि बिसि फुलेस्वरि स्वर्गियारी आरो लोगोसे बिथांनि अनसुलि फिसाजो सन्दामानि बसुमतारी बिथांमोनहा न'खरनि जानानै सन्दामानि बसुमतारी आब'आ गावनि बिफानि एबा फुलेस्वरि स्वर्गियारी बसुमतारी मादैया गावनि हौवानि मुङै बिथांमोना ज' लोगो नांनानै बिमा फिसा 5,000 रां अनसुंथाइ हरदों। बिफानि एबा मादैनि हौवानि सारादुआबो बावला जाहैबाय, जासिगोन थाबैनो। ओमफ्राय गोजोननाय थाबाय आब' ओमफ्राय मादै नोंथांमोना जे डनेसन हरनायनि थाखाय। आब'मोन बुंनाय मथेब्ला जेनेबा जि गुदुं बेसाद दा गोजां बोथोरनि बेनि जि बायनानै हैथां होनना बुंनायलाय आङो बायनानै लाबोबाय। नोंथाङा जि बुंदोंमोन बेखिनिखौ आं बायना लाबोबाय आब'। गोजोननाय थाबाय नोंथांनि मदद होनायनि थाखाय। थेंक इउ स' माच आब'। नोंथांनि मुंखौ लानाङा होनदोंमोन, अब्लाबो आं नोंथांनि मुंखौ लाबाय। मानो होनबा मोजां खामानि मावनायनि मुंखौ लानायावहाय फावसायनो नाङा। खायसे मानसिफ्रा गोबां बुंनो हागौ जे बे देखायनो थाखाय बा बियो ओरैबायदि माबानि थाखायसो बिथांमोना डनेसन होयो मायो, बेबायदि खायसे मानसिफ्रा बुंनानै नार्भास खालामो सुबुंखौ। स' बैफोरबायदि बुंग्रानिफ्राय जानगाराव था, जेबो नङा, गिनाङा आब' आरो मादैमोन नोंथांमोनखौ आं बुंगोन। बेफोरबायदि बुंग्रा सुबुंफोरनि थाखायनो दिनै बेफोरबायदि खामानिखौ मावनो लाजिनानै ओंखारनो बायो, लाजिनानै थायो। स' आं बिदि नङा, नांगौबा आं बुंजागोन, आंखौ बुं, मा बुंनो गोसो बुं, बाट आं मावगोन, मिथिबायना। जे ओरै देखायनाय ओरै डनेसन बिनाय मानायाव जेनेबा नोंथांमोना सोरबा लाजि फोनांनो गोसो लाजि फोनां, आइ डन्ट केयार। बाट नोंथांमोननि बे खायसे लाजि फोनांनायनि गेजेरजों सौसिनानैबाबो आङो सोरनिबा मोजांनि थाखाय आं मावनो हानायानो बा मावनो हादोंब्ला आङो बेखौ गोजोननाय मोनगोन। बेनो आरो आंनिया। दिनै गोबां सुबुंफ्रा बुङो जेनेबा ओरै थोरै नोंथांमोना मोनथिखाबायानो जाबाय, नुखायोआनो नोंथांमोना सोरखौबा, बाट टेनसन लानो नाङा रायजो राजाफोर। आं अलवेज नाजाबाय थागोन आंनि बेस्टखौ, नङा होमबा। आङो दिनैसिम लाइफआव साख्रिखौ खेबसेल' एप्लाइ खालामदों दै, दिनैसिम लाइफआवहाय। आं तेजपुरावहाय होदोंमोन SSC नि स्टाफ सेलेक्सन कमिसनाव। एग्जाम होखांनायनि उनावहाय आंनियावहाय मोनसे लेटार फैदोंमोन, एपइन्टमेन्ट लेटार ना मा, आं दिनैसिम नुबावाखैनो। ओमफ्राय पस्ट अफिसनिफ्राय फैदों, ओमफ्राय आंनि लोगोफ्रासो एपइन्टमेन्ट लेटार हरदों होननानै खोन्थाहरबाय। आं बे समाव पुनायाव आङो गेजेराव फाइनान्सियेल प्रब्लेमनि थाखाय आङो थांनो गोनां जादोंमोन खामानि मावनो। बिनि उनावसो आं पान्जाबाव डिग्रिखौ कमप्लिट खालामहैदों नालाय। स' बेयाव थांनाय समावहाय आं बे माने एपइन्टमेन्ट लेटार माबाखौ मोन्दों आरोना, जेनेबा बेसेबांबा गोबावनि उनावसो मोन्दों दै, 8 मास ना 10 मासनि बिनि गेजेरावसो। ओमफ्राय आं थांबायानो गोबाव, माने मोननाया एग्जाम रिजाल्टनि उनाव मोननाया आरोना जेनेबा। ओमफ्राय पस्ट अफिसाव थाफैनाया 2 मास ना 2.5 मास जाबायमोन। ओमफ्राय बेवहाय आदैया रागा जोंनानै पस्ट अफिसखौ बुंहैबाय, जेनेबा मानो बेबायदि लेट खालामनांगौ मानांगौ। स' बेसेबांबा गोबाव जाबायमोन डेट होनायफ्रा। ओमफ्राय आंबो होजायै दं पुनायावहाय, आरो इसेबां स्मार्टबो नङा बे समावहाय, लेबार मानसि जानानै खामानि मावनायसोमोन नालाय। ओमफ्राय मबाइलाबो बारा थिग मोजां गैया, मालायनि सेकेन्ड हेन्ड बायनानैसो लालाबायनायमोन बे समावहाय। बे 2014 मायथाइनि काहानि। अके, थेंक इउ एनिवे जायफोर मदद खालामदों। जों खामानिखौ स्टार्ट खालामबाय आरो लोगोसे आं बे भिडिअखौ एक्सट्रायैनो आपल'ड खालामगोन, मानो होनोब्ला माखासे भिडिअ फैबावगासिनो दं। बेखौ आं दा बेवहाय आब' सन्दामानि एबा मानाव गेदेर रुंसारि बानेस्वर बसुमतारी एबा एबसुनि फाउन्डार दैदेनगिरि बिथांनि फिसाजो एबा अनसुलि बिसि फुलेस्वरि स्वर्गियारी एबा सन्दामानि बसुमतारी आब' बिथांमोनहा जे अनसुंथाइ हरबाय, बिनि थाखाय आं स्पेसियेलि बे भिडिअखौ बानायनाय जादों। गाज्रि मोननो नाङा रावबो, जुजाय माइ गाब इदि बायदि सानलायनो नाङा आरोना। आं मानि थाखाय होनना बुङोब्ला जोंहा जोंनि बे दुलाराय बर' फरायसा आफाद एबा आबसुआ जोंनि बर' हारिनि मोनसे गांखं। स' जोङो रुंसारि बानेस्वर बसुमतारीनि मुङा अराय गोजौआव थाबाय थाथों होननानै आं बे भिडिअखौ बानायनाय जाबाय। थेंक इउ स' माच। स' रायजो राजाफोर नोंथांमोना मोनथिखागौ, जोंहा दुलाराय बर' फरायसा आफाद एबा आबसु अल बड' स्टुडेन्ट इउनियन फाउन्डार जा रुंसारि बानेस्वर बसुमतारी
सारनि मुङावहाय बिथांनि न'खरनि सोद्रोमाफ्रा 5,000 रां हरनायाव जोङो माखासे बिसना सादोर आरो कम्बल बायदिसिना माने बिसना सादोर नङा जेनेबा बे टसप होनो लेप होनो जेनेबा उन्दुनायनि सिङावहाय बग्राया आप लोग के टसप बोलते हैं ना टसपबो बुङो आरोना जोङो लेपबो होनो ओमफ्राय बेखौ जों बायनो फैदों लगा दीजिए आप हाँ तो दायो माने बेखौ जोङो माने बायनाया जादों बे रुंसारि बानेश्वर सारनि न'खरनि फेमिलिया हरदों आरोना दा बिथांनि सारादु जासिगोन होनना बुंदों बावैनो आरो बिनि उनावहाय बे बुस्थुखौ हरदों बिथांनि अनसुलि बिसि पुलिसवारि स्वर्गियारि एबा बसुमतारी आरो लोगोसे बिथांनि अनसुलि फिसाजो सन्दामानि बसुमतारी बिथाङा गावनि जिखिनि खामानि मावनाय न'खरनि ज' खालामनानै बिथांमोनहा गावनि बिफानि मुङावहाय रुंसारि बानेश्वर बसुमतारी सारनि मुङावहाय डनेसन हरदों अनसुंथाइ हरदों बिथांनि गाला मोसाहारिनि दुखुखौ नुनानै बिथांनि थानाय जानाय बे हालोदखौ नुनानै स' स्पेसियेलि बे ओरैनोथ' जोंना थोखायानो फैसाया अब्लाबो बिथाङा जोंनो माने गोजां बोथोराव बिथांनाव जि जोम गैयैखौ नुनानै बिथाङा हरबाय एक्सट्रा जों बेखौ न' बानायनो थाखाय खालामनो हायोमोन खिन्थु बिथाङा लुबैबाय जेनेबा जि जोम दा गोजां बोथोर सम बेखौ होनानै बिथां होननानै बुंबाय नालाय स' जों बेखौ बायबाय आरोना नोंथांमोनहा दाबो मदद खालामनो हायो दा बेवहाय जों बेखौ फैसाखौ सानना होनोसै आरोना Oh, mabiya. Ngapa dong? Ha.